हेलो लोगोफोर गिबियावनो आंनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायफिननाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ गिबिनिफ्राय जोबजासिम नायलांगोन आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव। थुदो बिदिब्ला एसे जावनोसै। आसल मथे दानि खायसे बिहामजोफोरा माने हाबा जाखांनाय हिनजावफोरा बिहाव बिखुनजो गैयि समाव माबायदिहाय बारो जेनेबा बिहाव बिखुनजो थानाय समावथ' जेबो खालामनो हाया, बिसोर जेबो बारनो हाया, बायदिसिना भिडिअ खालामनानै जिबायदि हगार हरो बिहाव बिखुनजो गैयि समाव। भिडिअखौ एसे नायलांग्रोदो अब्लानो बुजिगोन नोंथांमोनाबो। आं मोनसे खोथा बुंनो सानदों। देनाय मादै मा खोथा बे? जोंबो मिथिनो लुबैदों, एसे खोन्थालाय गासिनोबो, जोंबो एसे खोनासंनि। मानो रंजादों होनबा आङो नोंसोरो ना बिखुनजोफोर अबा बाहेराफ्राव थांबा साननै सानथाम सानब्रै सानबा अबा थांबा बिसोर माबायदि रंजायो लोगोफोर? आरे मादै जोंथ' बिदि बिहाव बिखुनजो गैयाबाबो बिदि रंजाफेरालै, नाथाय नों माबायदि रंजायो देलाय एसे खोन्थालाय नायनि जोंबो खोनासंनि। रंजा मादै रंजाना लाखा बिहाव बिखुनजो गैयि समावनो, नङाब्ला बिहाव बिखुनजो फैबाथाय दामजागोनबो, खानायाव हमना बुद्रु दिहुनना हरजागोन नङाबा। बिखुनजो साननै सानथाम न'आव गैयैनि थाखाय रंजानाय बे हाय गाइस, माद नुदों आंखौ दिनै? माबायदि नुदों माने नोंनालाय मोखांफोरालाय साइसआनो गैथारा माथो, नोंखौ मा होनना बुंनो दा? माबायदि नुदों होनना बुंनो दा? एकदमरे गोदोनि एक्ट्रेस आरो। हा? गोदोनि एक्ट्रेस? गोदोनि एक्ट्रेस बायदिथ' नुवा दखलै नोंखौलाय बाग्रांसि। गोदोनि एक्ट्रेस बायदि नुजानो लुगैदोंबा अमा बेदर जानानै एसे फुंना लाग्रो, मोनथिबाय? अब्लासो गोदोनि एक्ट्रेस बायदि नुगोन नोंखौ, बाग्रांसि। गोदोनि एक्ट्रेस आरोना। नोंनि लोगोआनो जुदि सैमा बायदि नुदोंबा नोंखौ, जोंलाय आरो माबायदि नुबावनांगौ जाखो? बेखौथ' आरो बुंनांगौ गैलालै। हैट मा जादों आसल मथे? मिथाइसो जादों ना मायबा बेलेग बुस्थुसो जादों नोंलाय? ओरै माने मा बेलाय? हाब माथो नोंबो जाख्रुबग्रासो? मा जादों आसल मथे, मा जादों? एसे बुजि मोनबाय आङो मा जादों। दे जा, नोंसोरल' जाबाय था, गोथाव। अरे कहना क्या चाहते हो? आजिखालि ना खायसे सेंग्रायानो जा बा सिख्लायानो जा मेट्रिक पास जाखांनायनि उनाव एसे गोजानाव माने कलेजफोराव एडमिसन लाहैयो, ओमफ्राय थांलाय फैलायथ' उसुबिदा जायो नालाय मा खालामो बिसोर रुम भारा लायो। रुम भारा लानानै बेयाव मा खालामो गावबा गाव गोसथोनायखौ माने लाना थांनानै मायबा ना। समझ रहे हो आप? थिग बेफोरबायदिनो माने जोंहा आबैमोननावबो रुम भारा लाहैग्राफोरखौ माने धमकि होना दोनखाबाय, जाहाथे गोसथोनायफोरखौ लाबोनानै मायबा आरोना। नायलांदो भिडिअखौ बिदिब्ला। हेल' सिख्लाफोर खालामनानै बेयाव उन्दुनानै खयले फैबा खुगान होनोसै। लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअखौ माने फान्थावसोनि भिडिअ लाबोनो सानदों आं। नोंथांमोना लाबोनांगोन ना लाबोनाङा कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो। जुदि लाबोनांगौबा लाबोगोन, लाबोनाङाबा लाबोआ दै। मानो होनबा नोंथांमोना फान्थावसोनि भिडिअ नायनाय बरिं मोनबाय जानो हागौ, बेनिखायनो माने लाबोनांगौबा लाबोगोन, लाबोनाङाबा आरो बेलेग लाबोगोन आं दै।